आसामा बैफोर रायजोफोरनि गेजेराव मोनसे जेराव एसटिनि बाथ्राया गोबां जौथाइफोरनि सिनायथि आरो जिथाइफोरनि जुजिनायजों सोमोन्दो गोनां। 1950 मायथाइनि हादोरगिरिनि बिथोनजों एसटिनि थामान मोनो। सम उनाव सोलोंथाइ, खामानि, राजखान्थि आरो हारिमुआरि रैखाथिनि थाखाय जुनिया मोनथाय मोनो। भारतआ गोबां हारिजों बुंफबना थानाय हादोर आरो बे गोबां हारिजों बुंफबना थानायफोरनि बयनिख्रुइबो गोनांसिन बिथिंफोरनि गेजेराव मोनसेया जाबाय थागिबि सिनायथि। आसामाव ट्राइबेलनि सिनायथिया मोनसे हारिमुल' नङा, बेयो जुजिनाय, मोनथाय आरो जारिमिननि सल'बो। एसटि थामहिनबा शिड्युल ट्राइब्स संबिजिराव खायसे थाखोनि हारिखौ जारिमिनारि, समाजारि आरो भुमखौराङारि लोरबांथिनि थाखाय जुनिया मोनथाय होनाय जादोंमोन। बे मोनथायफोरनि थांखिया खालि हेफाजाब होनायल' नङा, अदेबानि समान खाबुफोर, हारिमुआरि रैखाथि आरो समाजारि न्यायखौ थि खालामनायमोन। गोबां हारिसाया 1950 मायथाइनि हादोरगिरिनि बिथोनजों एसटिनि थामान मोनो। समजों लोगोसे गोबां रायजोफोरा गोदान हारिसाजों ज' जादोंमोन। माखासे हारिखौ दालाय थाखोफोराव ज' खालामनाय जादोंमोन आरो माखासेया दाबो नेगासिनो दं। आसामा बैफोर रायजोफोरनि गेजेराव मोनसे जेराव एसटिनि बाथ्राया गोबां जौथाइफोरनि सिनायथि आरो जिथाइफोरनि जुजिनायजों सोमोन्दो गोनां। आसामा गोबां गोनां हारिसानि न'। बेनि गनायथि होजानाय एसटि हारिफोरा जाबाय बर', मिसिं, कार्बि, गार', राभा, तिवा, देउरि, सनवाल कसारि आरो थेंगल कसारि। बे हारिसाया एसटिनि थामान मोनखांनायनि उनाव सोलोंथाइ, खामानि, राजखान्थि आरो हारिमुआरि रैखाथिनि थाखाय जुनिया मोनथाय मोनो। नाथाय सल'आ बेवहाय जोबाखै। आसामाव मोनद' गाहाय हारिफोरबो दं, जाय दासिमबो एसटिनि फारिलाइयाव सोफादेरनो जुजिगासिनो दं। बेफोरनो जादों कच राजबंशी, टाइ आहम, मरान, मटक आरो चुटिया आरो आदिबासि हारिफोर। बिसोरनि गाहाय दाबिया जादों बिसोरनि जारिमिना गुबै हारिसायारि सिनायथिजों सोमोन्दो दं। बिसोरनि हारिमुहा मोनसे हारिसायारि आखु दं। बिसोर रांखान्थियारि महरै उनफिनजानाय। संरैखाथिनि आंखाला बिसोरखौ खामानि आरो सोलोंथायाव उनखोमाना खालामो। एसटि मोनथायनि मोनथाया बिसोरनि समाजारि मानथाखोखौ जौगाहोगोन। एसटि डिमान्ड मुभमेन्टआ गोदान नङा, बेयो जौथाइ बोसोर गोजाम। नाथाय थांनाय माखासे बोसोरफोराव बेयो गोख्रों जाबाय। जाहोनफोरा जादों बिसायख'थियाव माखासे दैदेनगिरिफोरा गोबां समाय होयो। बे मोनद' हारिखौ एसटिनि थामान होनाय जागोन होनना थांनाय माखासे बोसोरफोराव रायजो सोरखारा मिरुसिम सुबुरुन दैथायहरदोंमोन। नाथाय दिनैसिम जेबो जोबथा सोरखारि फोसावथाय फैयाखै। बे गोबाव जानायनि जाहोनफोरा जाबाय गुवारै सुबुं बिगियानारि बिजिरसंनाय, जारिमिनारि फोरमान, समाजारि उनथिंजानायनि फोरमान, मिरु आरो रायजोनि जथाय, गनायथि आरो बयनिख्रुइ गोनांथारसिन संसदजों आयेनारि फोसावजानाय। बेफोर फारिखान्थिया आबुं जायागौमानि जायखिजाया हारिया एसटिखौ मावख'आरि महरै फोसावजानो हाया। सरकारा बुंदों दि एसटिआव मोनद' हारिफोरखौ सोफादेरनायजों आसामाव एसटिनि गासै सुबुं अनजिमाया गोबां जागोन। बेनि सिगां एसटि हारिफोरनि रिजार्भेसन आरो खाबुफोराव गोहोम गोग्लैनो हागौ। संबिजिराव गिदिर फोसाबनाय खालामनांगोन। बेनिखायनो बे थिरांथाया गोसोआरि आरो आयेनारिबो। बे हारिफोरनि थाखाय एसटिआ खालि सोरखारि मोनथायल' नङा, बेयो मान आरो थांना थानायनि लामा। बे मोनद' हारिफोरा एसटिनि थामान मोनगोन नामा? मोनगोनब्ला माब्ला मोनगोन? आरो बेयो आसामनि राजखान्थि आरो समाजाव मा सोलायनाय लाबोगोन? बेनि फिनखौ समासो होगोन।